आच्छा बानायसो आंनि इउटिउब चेनेलाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय, गोजोन्थों। आं नोंनाव मोननैसो खोथा सोंनो होननानै फैनाय जाबाय रुमसिम। नोङो गोबां सम बर' हारिमुआव माने समाय होबोबाय आरोखि। दिनैसिम लेखा रोंबाबो नों साख्रि बाख्रि जेबो नागिरासै, हारिमुजोंनो नों नांथाबना थाबाय। दा आं बेखौ लासै लासै सोंलांबाय थागोन। नों गिबि नों मा खालामजेननाय? मेथाइ रोजाबजेननाय ना नोङो बोलो एक्टिं खालामजेननाय? गिबिखौ बुंनो थाङोबाथ' मेथाइ रोजाबजेनदोंमोन आसलते। औ माने जेतिया गुवाहाटियाव फार्स्ट कलेजाव फरायफैयो, बान्दु कलेजाव, होमबानिया फार्स्टआवनो माने आङो नै गनेशपारायाव जोंहा सुरेन्द्र संगीत महाबिद्यालय दंमोन। बेवहाय मोहिनी रामसियारि, ओमफ्राय जा कालिराम रामसियारि मान गोनां, बिथांमोननि खाथियाव फैनानै आं फार्स्ट क्लासिकेल सोलोंजेनो। आरो बिथांमोनजोंनो गोबां सम माने गिबियाव स्टेज प्रग्राम आरि खालामदोंमोन बै समावनो। आरो बै समाव एक्टर नङामोन। आरो बिनि उनाव बिथांमोनजोंनो रेडिअ'आवबो फार्स्ट माने माबा खालामदोंमोन, मेथाइ रोजाबदोंमोन रेडिअ' सेन्टाराव। बेनो गिबिमोन आरो एक्टिंआथ' बिनि बहुत उनाव फैदो। एक्टिंआ जेनेबा मा फिल्माव नोङो एक्टिं खालामजेननाय ना एलबामाव एक्टिं खालामजेननाय? एक्टिंआथ' आसलते फार्स्टआव बुंनो थाङोबा आंनिया फार्स्ट स्टेजावसो खालामग्रोनाय जादोंमोन। नाटक स्टेज प्लेमोन आरो नाटकनि गोसोआव दं। फाखन होननाय मोनसे NSDनि आन्दाराव खालामदोंमोन जोङो। रबीन्द्रनाथ टेगरनि लिरनाय, बेखौनो माने बर'आव एडप्टेसन खालामदोंमोन। बेखौ फार्स्ट माने माबा जिसुं थियेटार लोगोसे NSDजों लोगो नांनानै खालामदोंमोन बिथांमोना। बेवहायनो NSDनि वर्कशपबो खालामदोंमोन एक्टिंनि सायाव गोबाव सम खालामनानै। बेनिनो डेमनस्ट्रेसन हिसाबै माने बेखौ जोङो शंकरदेब कलाक्षेत्रआव फार्स्ट प्ले खालामजेनो आरो बेवहाय आं मेन रलखौनो लाजेनखादोंमोन फार्स्टआवनो। बेखौ खालामदों। बिनि उनावसो माने माबायाव फैदों, गिबि खेब मिस्टार बड'लेण्ड होननाय जा प्रबिन गयारि, मानगोनां प्रबिन गयारि डाइरेक्सन खालामनाय बिथांनि सावथुन मिस्टार बड'लेण्ड होननाय 2011 ना 12 मोन ओरैबा मिस जागोन खोमा। बेयाव गिबि खेब सावथुनाव जास्ट मोनसे फिसा रल लानानै ओंखारजेनदोंमोन आरो। बे जाबाय नोंनि फैजेननाय? बे फैजेननायमोन आरो माने फिल्म लाइनाव फैजेननाय आरो फैजेननाय। आच्छा, बिनि सिगां आं मोनसे खोथा सोंनो बावलांदो। नोंनि जोनोम जायगाया? आंनि जोनोम जायगाया जाबाय, आङो गामिया खरामारा, पस्ट अफिसा रुपहि, आथिखालनि बाक्सा डिस्ट्रिक्ट गोलैयो। गोदो बरपेटामोन, दा बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो। PTC हिसाबै थांबा जों सालबारि कनस्टिटुवेन्सि गोलैयो आरो। सालबारियाव गोलैबाय। बेनिफ्राय नोङो गुवाहाटियाव थाफैबाय? गुवाहाटियावथ' मथा मथि 2001निफ्राय 2001निफ्राय आरो। ग्रेजुवेसना जाखांबाय? जाथ'वाखैमोन, फार्स्ट कलेज फरायजेननायनिफ्राय आरो। बे आरो बेनिनो फार्स्ट कलेजाव हाबजेननायानो गुवाहाटियाव। थारमाने गुवाहाटियाव मेट्रिक पास खालामनानै गुवाहाटियावनो एडमिसन लाना होबाय फार्स्ट बाबामोना। बिदिनो बेनिफ्रायनो हमनांसिगोन आरो, बेनिफ्रायनो थानाय जालांदों आरो। आच्छा, बिदिब्ला कलेज माने नोङो बेहायसो नोङो ग्रेजुवेसनखौ फोजोबफैबाय आरो माबायाव गुवाहाटियाव। बेनिफ्राय नोङो एक्टिंखौ खालामबाय थाबाय। दिनैसिम नोङो बेसेबां सिनेमायाव एक्टिं खालामखो? खैथासो? एक्टर हिसाबै जेनेबा एक्टिं खालामनाय हिसाबै मथा मथि 25तानि सायाव जाबाय टटेल। बे गोलाव फिल्म? सर्ट फिल्म गोजा। फुल फिल्म। सर्ट फिल्मथ' आं बिदि खालामखायाखैबो। आं सर्ट फिल्म दिनैसिमबो खालामखायाखै। फुल फिल्मानो माने 25तानि सायाव जाबाय आरो टटेल। बेनिफ्राय निजे डाइरेक्सन खालामथारनाया 3सो जाबाय। आरो एसिस्टेन्ट खालामनायाबो 3-4सो दङ। बेनिफ्राय नै थांनाय बोसोराव स्कुवेल होननाय मोनसे सर्ट फिल्म आं निजेनो खालामदोंमोन। बे नेसनेल एवार्ड लाबोनो हादों गोबां। बे आरो टटेल नोङो 8तासो फिल्म, बिनि गेजेराव एवार्डफोर मोननाय दं फिल्मा? दङ। ओरैनोथ' जोङो खैनायाथ' मोनदों। खैनाया मोनदोंमोन, बेयाव आं बेस्ट भिलेन मोनदोंमोन।
फिल्मबो बेस्ट फिल्मबो मोनदों फिल्माबो मोनदों बेखौ बेयाव फिल्माथ' आंनिनो जाहैबाय नोंथांनिनोमोन बेस्ट फिल्म मोनदों आरो बेस्ट एक्टराबो मोनदों बे आमप्रकाशआ नेगेटिभआव आं मोनदोंमोन नों नेगेटिभआव बेनिफ्राय मोनथाम प्राइज मोनदों एवार्ड आरो नेसनेल मोननाय हिसाबै सिजौ मोनबाय सिजौआ मोनदों सिजौआ इन्डियान पेन'रामायावबो माने स्क्रिनिं जादोंमोन आरो गोबां बिदिनो नेसनेल इन्टारनेसनेल एवार्ड लाबोनो हादों सिजौआ आमेरिकानिफ्राय माबा मोनसे मोनदों आं बहुद मोनदों बेनिबो आंबो मोनसे पार्ट हिसाबै दा गौरब खालामनो हायो आरो लोगोसे सर्ट फिल्माबो मोनदों सर्टआबो मोनदों ना आच्छा बे फिल्मफोरनि गेजेराव नोङो बहा साबसिन मोजां मोनदों एक्टिं खालामनानै साबसिन होनना बुङोबाथ' दाबो आं खैनानि बे केरेक्टारखौ गोसोखाङो माने खैनायाव जितु माने आङो गबदा सिकारि लादोंमोन दाबो गोसोखाङो लोगोसे बे सिनेमाजों बुहुत माने मोनसे मेम'रि जरित जानानै दंथ' बेनिखायनो मोनसे शुटिं समनिफ्राय जागायनानै एक्टिं जोबजासिम माने बुहुत दाबो गोसोखाङो आरो बुहुत मोजां मोनदोंमोनबो आरो थारैनो बुहुतखिनि माने एनार्जेटिक भाबै खालामनो मोनदोंमोन आरो फ्रिलि आरो मोजांबो जादोंमोन न' डाउट बेखायनो मोजांबो मोनदोंमोन आरो सेकेन्डलि आं बर' राजबंसि केरेक्टार खालामदोंमोन आङो जोंहा सपन कुमार ब्रह्म बिथांनि बेवहायबो आङो बहुतखिनि मोजां माबा खालामनो हादोंमोन मोजां मोनो डाइरेक्सन खालामनाय हिसाबै दाखालि सायखंखौ आं बहुद मोजाङै जिमानखिनि डाइरेक्सन खालामदों बेवहाय आं बहुद बांसिन मोजाङै खालामनो हानाय बायदि मोनदों बिनि उनाव मेथाइबो रोजाबबाय नों अडिअ'फोराव रेडिअ'आवथ' रोजाबबाय आरो रेडिअ'आवथ' ड्रामा खालामबाय थायो नै दा आं थारमाने रेडिअ' आर्टिस्टबो माबायाव एप्रुभ आर्टिस्टबो जाहैबाय बेनिफ्राय आङो दा रेडिअ' आर्टिस्ट हिसाबैनो नै नाटक खालामबाय दङ सोलिगासिनो गोलाव मथा मथि 53 एपिसडनिथ' दाबो सोलिगासिनो दङ जोङो प्रत्येक बुधबाराव नाटकखौ खालामहैनांगौ बे शुक्रबाराव फोसावो आरो ओरैनो मेथाइ हिसाबै गोसोआव थाथावथाव मा मेथाइखौ नों अडिअ' खालामनाय आं गोदो मोनसे गोसोआव दं जे नों मेथाइखौ फिल्माव दंमोन माबायाव जुलिनि उनाव होननाय बेखौ आं रोजाबनायमोन जुलिनि उनाव टाइटेल सं बेनिफ्राय आङो मोनाबिलि होननाय मोनसे केसेट दिहुनदोंमोन 2007-8सो जागौमोन नामा जा हरेस्वर स्वर्गियारि सारा मिउजिक होदोंमोन आरो जुतिका ब्रह्म दंमोन गौतमनिबो दंमोन दोंसे ओमफ्राय आं दंमोन सुलेखा आब'निबो दोंसे दंमोन आरो बेफोरबायदिबो रोजाबदोंमन दोंनै थामसो एसेबां नाथाय पपुलार जायाखै जानाय बायदि मोनासै जुलिनि उनाव दाखालि खोनादों दा एसे बोनायनो हागोन नामा 2 लाइन आजिखालिथ' रोजाबनाय माबायानो गैला माने सिनेमा फैनायनि उनावथ' फ्राय गैलानो होनबाबो जायो रिसेन्टलि लिरिक्सआव खामानि मावदों मोननैसो आं ओरैनो नै दाखालि मोनसे लिरदोंमोन जोंहा रिना बसुमतारिनि जानानै नै दा बिराद सोलिफुदों फुकन आरो निकिताया रोजाबदों मेथाइखौ माने सिमां मोथां नोंल'खा आंनि दंनाय मानि गासैबो आंनि अननाया नोंनिनो बे आं लिरनाय मेथाइ बेखौ लिरदोंमोन दा सोलिगासिनो बिराद इउटुब माखासेयाव नुबाय थायो ओमफ्राय आरो बिदिनो दंमोन जों सोलोंगोन बिमानि राव जों सोलोंगोन बर' बिमानि राव होननाय मोनसे माबाखौ लानानै लिरनायमोन आरो जोंहा बर' थुनलाइनि जोनोम सानाव लिरनाय मेथाइमोन आरो दोंसे बेबो सोलिदोंमोन माखासे आदसा दा गोगोम मोनसे सोंथि बे जाहैबाय नोङो ग्रेजुवेसन लानायनि उनाव साख्रिखौ माने गोसानखाङासै नामा मानि जाहोनाव नङा बे बहुद बेबायदिबो जादों माने सम नागिरदोंमोनबो जेनेबा खिन्थु दानि बायदि नङामोन जोंनि समाव एसे गुबुनमोन आरो फैसा थाखानि माबा बिराद सोलियोमोन बयबो मिथिगौ दानि गभर्नमेन्ट बायदि माने फैसा थाखा नांलायि बेबायदिनि सुबिदाफोरा बहुद खममोन बै समाव ओमफ्राय फ्राय बिथिङावनो माने फैसा नागिरजानाय बा सिनाखि थानाय माने ओरै धरननि बुस्थुफोरा बहुद जायोमोन आरो बेफोरबायदिनिफ्रायनो बोरैबा मोना मोननै मोनथामसो जागाव मोनदोंमोन खोमा नाथाय बिदिनो फैसानि एसे माबा जाबाय प्रब्लेम न'खरफोरनिफ्रायबो फैसा होनो आवगाया जेनेबा आरो बहुद थगायनायबो जायो खायसे मालाबा फैसा होनानैबो खामानि जाया थिग मोजां चेनेल नङाबा थगायजानायफोर बाथ्राखौबो मोनो बिदिनो बोरैबा
फंबाय एक्चुअलि सानै माने जाबाय फंबायफोरा जाबाय एक्चुअलि हारिमुनि थाखाय मोजाङानो जाहैबाय नों बायसा सासे मावथि दावगाफुनाय सेंग्राया साख्रि लानायमोनब्ला निस्सय हारिमुआव खायसे खामानिया एसे थालांगौमोन जेरैहाय दा नोङो गिबि जों मा होनोमोन बेखौ आब्बा होनोमोन ना बे समाव बेयाव बे समाव नोंनो मा मावोमोन नोङो बे समावबो आङो माबा बिबानाव दंमोन सेक्रेटारि बिबानावनो दंमोन सेक्रेटारियावनो दंमोन आरो गुवाहाटि डिस्ट्रिक्टनि आं सेक्रेटारिमोन ओमफ्राय जेब्ला बिसा जाबाय बेयाव आं फार्स्टआव एडिटर जादोंमोन माबानि बिसानि बेनि उनाव सरि फार्स्टआव मेम्बारसोमोन बेनि उनाव एडिटर जादों बेनि उनाव नै दा चिफ एडिटर जानानै दं एडिटर माने देरबोबाय आरो गाहाय सुजुगिरि जाबाय दा बेफोर खामानिखौनो मावग्रा जेनेबा मानसि नागिरनांगौ जागौमोन बे हारिमुनि थाखाय एसे लाब जादों आरोखि ओमफ्राय नों बेनि गेजेरावनो न'खरनियाव फैनोसै आङो नोङो बेफोरनि गेजेराव नोङो हाबाखौ लाबाय बिहामजोआ बबेनिमोन तेजपुर दा न'खर जाबाय आरामसे न'खर जाबाय दा आरो मोनसे सोंथि एबार आं एसे माबायाव फैनोसै गोब्राब सोंथि आंनि थाखाय बे BTC-आव नीलेश्वर ब्रह्म बान्था होयो ओमफ्राय जोंनि बर'आव मेरला आर्टिस्ट दङ महरगिरि ओरैबायदि मोजां आर्टिस्ट दङ बिथांमोना बोसोराव सासे नीलेश्वर ब्रह्म एवार्ड होयो बे सासे होबाबो आं नुनायाव 200 बोसोरसो नांगोन सासे होयोब्ला आं दा ओरैहाय सोंनो नागिरदों बेखौ एसे बारायना होनो हायो ना हाया गुबुन सरकारफ्रा गुबुन हादोरफ्रा जेरै माने मेरला केटेगरि हमनानै एवार्डखौ होयो नामाथ' नीलेश्वर ब्रह्मआनो थाबाय बिदि बे माबायाव नों मा बुङो ओरैनोथ' गिबियाव साबायखर बावनांगोन BTC गभर्नमेन्टखौ आरो BTC सरकारखौ बिथांमोना नैबे मोनसे स्टेपखौ लादों बोसोरे नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ होलांबाय थादों हारिमु बिथिङाव बा कालसारेल बिथिङाव मावा नङा मावदों गोबांखिनि मावलांदों आगोलनिख्रुइ आरो आगोलनि रुजुनायाव बेखौथ' साबायखर बावनांगोन फारसेथिं नोंथां बुंनाय बाथ्रायाबो नंगौ माने जिहेतुके आर्टिस्टफोरा गोबां दङ आरो गोबाव बोसोर समनिफ्राय जेब्ला नैबे जों जन्म गैयामोन खोमा बै समनिफ्रायनो जिहेतुके बर' हारिमु थियेटार जगतनिफ्राय जागायनानै सावथुन मुलुग आलायारननिफ्राय जागायनानै दायनानिफ्राय जागायनानै दिनैसिमहालागै गोबां महरगिरि दिनैसिमबो थांनानै दङ बेखौ मिथिगौ स' बे बिथिङाव नोंथां बुंनाय हिसाबैबो सासेनि जायगायाव 2 बा 3 ओरै जायखिजाया केटागरिखौ बारायनानै होजायो नामा स' होनो हायोबा मोजां जागोन होननानै आंबो सानो आरो बे बिथिंखौ सरकारा बिजिरनानै नायगोन होननानै आं आसा खालामो आरो दा बिसोरथ' फटनो बिजिरा दा जोंनि बिसानिफ्राय मेम'रेन्डामफोर साबमिट खालामजायो खालामजायो बे आपत्ति एसे थानो गोनां गैया जोंहा गैया बेखौ जों सावरायनांगोन बिसायाव सावरायनानै जुदि जोङो साबाय होयोबाबो जेनेबा रोजाबनायनि एक्टिंनि ना फिमेल एक्टर मेल एक्टर ओमफ्राय मिउजिक एडिटर ओरैहाय मोनबासोआव ओरैहाय जुदि केटेगरि हमनानै होयोबा साबा माने खमायलांबाय थागोन बेखौ सावरायजायो जेनेबा जों बिसायाव सावरायनो हागोन सावरायलायनानै माबा मोनसे जायो नामा बेखौ बिजिरलायनानै मेम'रेन्डामखौ होनो हागोन ओमफ्राय जोंहा जेरै बिसाया फिल्म सायख'नो थाखाय मा बर्ड होनो बेखौ जुरि बर्ड बानायो BTC-आव बिदि जुरि बर्ड गैया बिदि जुरि बर्ड डिमान्ड खालामजायो नामा बिसाया बिदि नीलेश्वर ब्रह्म बान्था होयो बेहाय सोरबा हारसिंबो सिलेक्सन खालामनानै होनाय नुनो मोन्दोंमोन आङो गोबाव समनि आवगाय आरोखि जुरि बर्ड बानाय जायो नामा बिथांमोना बेखौ माबायदि सिलेक्सन खालामो बेखौथ' दासिमबो आं मिथियाखै मोजाङै आसलते आरो बिदि खौरांबो लानाय जायाखै माने बिथांमोना ना गावसोरनि माबा हिसाबै माबा मोनसे दङ नामा सायख'ग्राफोर बेफोरखौ मिथिथ'वा आरो गैयाबाथ' बानायना लानाया मोजां आरो फारसेथिंजाय दा जोंहा जिहेतुके कालसारेल डिपार्टमेन्ट दंबाबो फिल्म माबा दंबाबो माने बर' फिल्मा दाबो इन्डास्ट्रि लेभेलाव फैयाखैथ' माखासे मावनो गोनां खामानिया दंबावो आरो बेफोर बिथिंखौ लानानै मेम'रेन्डाम होनायबो दङ जेरै फिल्म स्टुडिअ'नि खोथा आसामाव जेरै ज्योति चित्रमन दं खिन्थु बर'नि गेजेराव दिनैसिमबो बे गैथ'वा जायनि जाहोनाव जों इन्डास्ट्रि लेभेलाव दा दिनैसिमबो फैनो हायाखै जों बर' सावथुनखौ दा मोनसे बर' फिल्म इन्डास्ट्रि होनना बुंनो हाया बेनि जाहोनावनो
आरो इन्डास्ट्रिया जाग्रोयोबासो गभर्नमेन्टनिफ्राय माखासे बुस्थुफोरा फैयोथ' खायसे बुस्थुआ मोनसे क्राइटेरिया थायो दा इन्डास्ट्रि लेभेलाव फैयाखै नालाय खायसे बुस्थुखौबो जों मावनो हायाखै आरो बेनिखायनो गिबियाव बे जाग्रोयोबा निस्सय उनाव जालांगोन नामा खायसे बुस्थुफोरा बेखौ आसा खालामनो हायो दा इन्डास्ट्रिखौ लाबोनायनि आवगाय जोंबो साग्रिद जानांगोन कालचार हारिमुनि मानसिफोरा जेरै खायसे खायसे डाइरेक्सन होयोब्लाबो क्लासबो लाया एडिटिं खालामबाबो क्लासबो लायो केमेरायावबो क्लासबो लायो दं सार्टिफिकेट गैया दा बिथांमोनाबो सार्टिफिकेट ओरैहाय टेकनिकेलि थियरिकेलि ओरै गासिखौबो फोरोंनो हानाय जानांगोन बै समहालागै जेब्लासिम फिल्म स्टुडिअ मोनगोन निस्सय गोबां खम ना दा NSD फरायनाय बा FTI फरायनाया आसि बिजौआव साननो हायो दाबो दा नै एबार बोसोरनिफ्राय फार्स्ट गिबि खेबनि थाखाय नै दा सोलिगासिनो बिसानिफ्राय मोनसे माबा खालामनाय जादों BTC गभर्नमेन्टनि दारै आरो बिसाया अर्गानाइज खालामदों गभर्नमेन्टआ हेल्प खालामदों बिथांमोननि फाइनान्सियेल एसिस्टेन्ट लानानैनो मावनाय जादों वर्कशप फार्स्ट टाइम नै 1 मान्थ रेसिडेन्सियेल वर्कशप खुंदों बिसाया आसा खालामो बेवहाय बेबायदिनो माखासे एटलिस्ट बेसिक लेभेलनिफ्राय बेखिनिखौ रोंगोन आरो बेनिफ्राय जागायनानै खायसे बिदिनो डाइरेक्सन लाइन बा एक्टिं लाइननि बिखय एसेबाबो माने सांग्रां खालामनो थाखाय बेखौ बिसाया स्टेप लानाय जादों आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि वर्कशपफोरखौ लाबाय थालांगोन लास्ट सोंथि दासिम फैनो गोनां फिल्मफोरनि मुं आरो माबाफोर शुटिं जागासिनो दं नामा बानायसे नोंहा नै इ बोसोराव आंनिया 3 फिल्म फैगोन टटेल जेरै सोरनि क'क्राझारनिफ्राय जोंहा सपन कुमार ब्रह्म बिथांनि बर'नि थै चिरांनिफ्राय मोगथां बसुमतारी बिथांनि थैनि गाब बेनिफ्राय जोंहा गुवाहाटीनिफ्राय गणेश बर' बिथांनि बोसोन होननाय आरो मोनथामबो सावथुनाव नेगेटिभ गोजा आंनिया एबार माने बे मोनथामबो एबार रायजोफोरा नुनो मोनगोन थादो निश्चय शुटिंफोरा सोलिगासिनो दं शुटिंआ सोलिबायानो दं गासैबो सोलिबाय थादों आंनि आरो 19निफ्राय आरो थांनाय जाफैसिगोन रेडिअ नाटक जोबखांबानो शुटिंआव थायलायनाय जागोन बिदिब्ला सोंनो गोनां गैला आरो जों जिखिनि सावरायबाय बेयो रायजोफोरनि खोमायाव हाबहैगोन आरो निश्चय बिसाया खायसे मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन नोंथांमोना रायज्लायगोन बेखौ मिजिंथिनानै जों दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों